मोनगोन। समाजाव बयजोंबो सिनायजागोन। गाहाम सान। वृष राशि, गावनि गोरोन्थिनि थाखाय जेंनाजों भुगिनांनो गोनां जागोन। रांखावरि खहा जागोन। मिथुन राशि, रंजा-बाजाजों सानखौ बारहोहरनो हागोन। नाजानायनि गोदै फिथाइ मोनफुंगोन। गाहाम सान। कर्कट राशि, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। थांखियाव सौहैनो हागोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। सिंह राशि, खामानिया आद्रा जालांगोन। गुलुं-गुजुं साननाय सोमजिगोन। आखाइनि खाबुफोरा गोमाफिननो हागौ। कन्या राशि, गोसोनि साननायखौ मोगथाङाव जाफुंहोनो हागोन। गोसोनि गोहो-बोलोआ बांगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरांबो फैनो हागौ। मोजां सान। तुला राशि, बिमा-बिफानि गेजेराव अनलायनाय फैगोन। नख'राव सुखु-गोजोन जागोन। गाहाम सान। वृश्चिक राशि, सुथुर जोबस्रांगोन। बयजोंबो मोजां लोगोनि सोमोन्दो खालामनो हागोन। साना गाहामैनो बारलांगोन। धनु राशि, दुखु-दाहाजों सानखौ बारहोनो गोनां जानो हागौ। साननायफोरा फैमाल थांगोन। जेंना नुजाथिगोन। मकर राशि, बेरेखा सम। बयजोंबो नासयजानो हागौ। सांग्राङै सोलिनाया मोजां। कुम्भ राशि, गोसो थोलायनायनि बान्दोआ गोरा जागोन। फोथायलायनाया बांगोन। गाहाम सान। मीन राशि, गोजोन गैयै जागोन। उसु-खुथुजों साना बारलांगोन। गाज्रि सान। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।